खुलुमबाय लोगोफोर आंनि बे मदर्न ब्लग्सआव बयखौ फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय जोंबो एसे ट्राइनि गेजेराव मोजाङै दङ गाज्रिबो नंजोबा मोजांबो नंजोबा ओमफ्राय दिनै मानसियाव भिडिअ होनबा नै न'आव थानायनानै जानला मोनला देलायस्रुलाबायलायबाय देलायनाय गैया ओरैनो खानाय खानस्रुलाबायना होलायबाय आङो लोगोफोर ओमफ्राय आं माबा दाउ बेदर एवदों ओमफ्राय खामाना सोलाबा नै नोंथांमोनाथ' मिथिखायो आंना ओरैबायदि बेस्थ' नै मैखोम ओंखाम जाखांनानै होबाय आं दा जाखांबाय नालाय बिसिबा गोबाव आंनि बे लोगोफोर भिवार्स नोंथांमोन आरो साबसक्राइबार नोंथांमोनाथ' मैखोमा माबायदि जायो माबायदि किसिमाव बेसे गोबाव जायो बोरै बोरै जायो बेखौ मिथिखागौ ओमफ्राय दा बेखौ जाखांनानै आङो बेदर एवगासिनो दङ आरो दा मोनलायलायसै खेबनोनो टाइमा गैया लोगोफोर आं ससे दा देखायहैगोननि थौ लोगोफोर नै आंना बेलाय नै बेदर एवनाया लोगोफोर ओमफ्राय नै दैया रानगुलायबाय नै खेबनोनो सम गैया नै मैखोमनो ओंखाम होबाय बायनोनो आरो मैखोमा बेसे गोबाव जायो बेसे गोबाव मायो जाय आंनि भिवार्स नोंथांमोनहाथ' मिथिखागोन मैखोमनि ओंखाम जानाय आरो दै लोंनायफोरखौ माबायदि जायो माबायदि जाय नायबाय थाग्रा आंनि साबसक्राइबार आरो भिवार्स नोंथांमोनहाथ' मिथिखागोन खेबनायानो गैया नै रानगुलायबाय नै आंना दैयाहाय दा जाखां लोंखां मोनसे जायगायावबो थांनांगौ दं हाबानि जा हायो बेखौनो दिन्थिलाबायगोन आङो लोगोफोर दा गाव एसे रानबावथोंसै बिदिब्ला ओंख्रियाथ' दा गोदौगासिनो दङनो खेबनोनो समानो गैया रानलायलायसैमोन दा रानगुलायबाय दैया एसे गोदौबावथोंसै रानबावथोंसै ओमफ्राय दाहायथ' जाखां लोंखां मोनसे जायगायाव थांनांगौ दंनै बाजैनि फिसाजोनि हाबा बे टाउनाव माबायदि दा जाखां लोंखां बेलासियाव थांनांगौ ओमफ्राय खेबनायासो सोलाबना सोलाबा भिडिअ'आसो आं लाजिलायलाङो मानसिफोरनाव ओमफ्राय नोंथांमोनहा साननो हागौ भिडिअ'खौ स्रो स्रो खेबखुमायो बे सानो नाथाय आं बिदि नङा लोगोफोर आं बेबायदि स्रो स्रो खेबखुमाया ओमफ्राय आङो लाजिनानैसो रायलायनो लाजिनानै बेबायदिनो खेबो लोगोफोर नोंथांमोनहा बिदि गाज्रि साननो हागौ भिडिअ'खौ स्रो स्रो खेबखुमायो दादामा दादिखाया बिदि साननो हागौ बेबायदि नङा लोगोफोर दा थांनांगौ बिजानैनि हाबा दङ बे बाजैया दाखालि लिंफैदों ओमफ्राय भिडिअ'आ हगारनायासो लेट जागोन ना मागोनथाय ओमफ्राय थाङोबा आङो जा हायो खेबलाबायगोन जा एसे एनै खेबनो हायो खेबनोबो लाजिलायलांनायाव मानसिफोर गोनाङाव जा हायो बेखौनो खेबलाबायनानै लाना फैगोन आङो बिजानैनि हाबाखौ दिन्थिजोबनो हायाबाबो आङो ओरैनो ससे ससेबाबो दिन्थिना फैगोन दे लोगोफोर नै लोगोफोर आङो हाबायाव फैनो होननाया नै डाइरेक्टलि हाबाथिलियावल' देखायनाय होबाय आङो नै बिजानैनि हाबायाव सफैबाय जोङो ओमफ्राय नै दा डाइरेक्टलि आङो ओरैबायदि मिउजिक दामनायमोन ना बेनिखायनो बेबायदि सोसननो गोनां जाबायना नङाबा आरो कपिराइट हाबा दिगदार जालायगोन ना लोगोफोर नै बिजानैखौ सोर सोर सिनायो अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो हागोन लोगोफोर बिजानैया मिस्ट्रेस मावो गभर्नमेन्ट जब जाथ'वाखै उनफोरहालागै जागोन बे नों डिग्रियाबो बुरजाखाना बिजानैया नै माबायदि नुदों लोगोफोर आं बारा गोलाव लालायलायनाय नङा दे जा हायो एसे एसे बेखौनो दिन्थिलांगोन लोगोफोर ओमफ्राय जोङो दा ओंखाम जानो थांनो नागिरबाय लोगोफोर ओंखामाव एसे दिन्थिहैसै दा जाखां लोंखां दसे जिरायनोसै जों लोगोफोर ओमफ्राय मानसिखौ खम नुदोंना फुंनिफ्रायनो जाबाय नालाय खम जाबायना जादों आरो थांदों अब्ला भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनसै आं बाय बाय।